खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बा दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो BTCनि मोनसे गोजोनथाव रादाबसो लानानै फैदों दे लोगोफोर। जाय लाइमोनफोरा ओरैनो बेखार जानानै दं दे फरायनानैबो, बिथांमोननि थाखाय नैबे BTCनि हाग्रामा सरकारा मोनसे आसनि लानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोननो 2 लाख खरै बेखार मोनसे लामाखौ सुफुंनायनि थाखाय 2 लाख खरै नोंथांमोननो होनाय जागोन लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोननो स्किल ट्रेनिं नांगोन दे लोगोफोर। स्किल ट्रेनिं थायोब्लासो नोंथांमोना बे 2 लाख रांखौ मोननो हागोन। दा बेवहाय मानि स्किल ट्रेनिं नांगोन आरो लोगोसे नोंथांमोना बे 2 लाखनि जि फर्म, अनसुंथाइनि जि फर्म, बे फर्मखौ नोंथांमोना बबेयाव थांनानै एप्लाइ खालामहैनांगौ, लोगोसे बेजों मा नांफागौ आं बेखौ नोंथांमोननो फोरमायहरगोन दे लोगोफोर। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना बेखौ बा बे 2 लाख रांखौ नोंथांमोना मोननो थाखाय गिबियावनो जिखि जाया स्किल ट्रेनिं नांथारगोन दे लोगोफोर। नोंथांमोननि जायखिजाया स्किल ट्रेनिं नांगोन। नोंथांमोना कम्पिउटारनि जि नलेज बा कम्पिउटारनि जि सार्टिफिकेटआनो जा, लोगोसे नोंथांमोननि जि वाटार केरियारनियानो जा, बा नोंथाङा दर्जिनियानो जा, बा मैखुन बानायनायनियानो जा, जिखिनि नोंथांमोननियाव स्किल ट्रेनिं थानो नांथारगोन। स्किल ट्रेनिं थायोब्लासो नोंथांमोना बे 2 लाख रांखौ बे हाग्रामा सरकारनिफ्राय 2 लाख रांखौ नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना मोननो हानाय नङा। नोंथांमोननो बेखिनि जि ट्रेनिं, बे ट्रेनिंखौ नोंथांमोननो नांथारगोन आरो जायखिजाया ट्रेनिंनि नोंथांमोननि सार्टिफिकेट नांथारगोन आरो लोगोफोर। सार्टिफिकेट थायोब्लानो नोंथांमोना बे लाइमोनफोरा बे 2 लाख रांखौ मानि मोननो हागोन आरो लोगोफोर। जुदि नोंथांमोना स्किल ट्रेनिं जुदि गैयाब्ला नोंथांमोना बेवहाय बे 2 लाख रांखौ नोंथांमोना हाग्रामा सरकारनिफ्राय बा BTC सरकारनिफ्राय नोंथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो रोखायै फोरमायखाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे स्किल ट्रेनिं थानानैबो नोंथांमोना बे फर्मखौ बबेयाव एप्लाइ खालामहैनांगौ, बा बे फर्मखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बबेयाव थांनो नांगौ दे लोगोफोर। बेवहाय मार्चनि नैबे सप्तानि गेजेरावनो बिनि एप्लाइआ जागोन आरो लोगोफोर। दा बेखौ नोंथांमोनहा नोंथांमोननि जि ब्लक अफिस दङ ना, बे ब्लक अफिसाव थांनानैसो नोंथांमोना बे फर्मखौ एप्लाइ खालामहैनो हागोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ बबेबा कम्पिउटार दखान, बबेबा दखानाव थांनानै नोंथांमोना बेखौ मानि एप्लाइ खालामनो हानाय नङा लोगोफोर। बे फर्मखौ बेबायदि जेरावबो होनाय जायाखै लोगोफोर। बेखौ नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनानैल' एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन आरो बे 2 लाख जि बेखार लाइमोनफोरनि जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय ब्लक अफिसाव थांनानैल' एप्लाइ खालामहैनो हागोन लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बेखौ बे 2 लाख रांखौ मोननो थाखाय नोंथांमोना बे स्किल ट्रेनिंखौ नांथारगोनानो लोगोफोर। स्किल ट्रेनिं गैयाबा नोंथांमोना बेखौ मोननो हानाय नङा। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे 2 लाखनि जि फैसा, बे BTC सरकारनि बा हाग्रामा सरकारनि होनाय बे 2 लाख जि लाइमोनफोरनि जि अनसुंथाइ, बे अनसुंथाइखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबानो दे गासिबो मोनजोबगोन बे नङा दे लोगोफोर। बेवहाय सोरबाया रिजेक्टबो जानो हागौ आरो सोरबाया मोननोबो हागौ दे लोगोफोर। थेवब्लाबो नोंथांमोना मानि गासिबो मोनजोबथारगोन बे 2 लाख रांखौ बे नङा लोगोफोर। बेवहाय सोरबाया मोननोबो हागौ आरो सोरबाया थालांनोबो हागौ। नाथाय बयबो बानायनाया मोजां लोगोफोर, जाहाथे बयबो मोननो हायो। आं बेखौ नोंथांमोनखौ खावलायखाबाय। बे 2 लाख जि BTC सरकारनि जि बा हाग्रामा सरकारनि जि अनसुंथाइ, बे अनसुंथाइखौ नोंथांमोना बयबो मोननो हानाय बायदि बयबो बानायनानै लाबानो जाबाय। बे 2 लाख जि रांखौ नोंथांमोना मोननो हानाय बायदि दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना जि स्किल ट्रेनिं दङब्ला नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लाथारदो लोगोफोर। आरो बेखौ एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। एप्लाइ खालामहैयोब्लानो नोंथांमोना जि BTC सरकारनि, बे हाग्रामा सरकारनि जि 2 लाख रां अनसुंथाइ, बेखौ नोंथांमोना मोननो हागौ आरो लोगोफोर। नैबे मार्चनि गिबि सप्तायावनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन दे लोगोफोर। बेखौ आरो आं फोरमायखाबावबाय नोंथांमोननो बेखौ गुबुन दखान बायदिसिनाफ्राव नोंथांमोना बिनि एप्लाइ फर्म नागिरनो नाङा। नोंथांमोना नोंथांमोननि ब्लक अफिसाव एसे खौरां लाबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि PCDC-आवबो बेनि एसे खौरां मोनफैनो हागौ लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय थांनानैबो एसे खौरां लाहैनानै नोंथांमोननि जि
बे एप्लाइखौ नोंथांमोना जागायबानो जाबाय आरो लोगोफोर एप्लाइखौ खालामहरबानो जाबाय अब्लानिया नोंथांमोना बे BTC सरकारनि जि 2 लाख रां बेखौ नोंथांमोना मोनहैनो हायो दे लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो बयनोबो फोरमायखाबाय लोगोफोर दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बेबायदिनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन अननानै नोंथांमोनखौ आं खनसे खावलायबावबाय जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे लाइक खालामनानै हो दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन थेंक इउ बाय बाय गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ